गिबियाव जोंनि बासायगिरि बिफा इसोरखौ हामबाय होयो आरो दिनैनि बे जुबिलियाव नोंथांमोन चेनेलनि दारैहाय आं बेखौनो खावलायहरनो बा हामलायथि हरनो गोसो जादों। दिनै गिबि जोंनि खोला गालाबारि बेप्टिस्ट मण्डलिया गोलाव समनिफ्राय दिनै जोंखौहाय आगुनि दैदेनगिरि आरो दानि दैदेनगिरि बिथांमोन साफ्रोमखौबो रुंसारि जानायफोरखौ जों गोसोखांदों आरो दिनैनि बे सोलिगासिनो थानाय समाव जि दैदेनगिरिफोर जों बिथांमोनखौ हामबाय होनो दिनैनि बे गेदेर रंजानायाव जोंखौ बेबायदि स्टेजसिम बे लेभेलसिम जोंखौ सहैहोनायनि थाखाय आरोबाव जोंनि मिसननि थुक्राझार मिसननि सिगांनि जिनाखि दैदेनगिरि आरो दानि दैदेनगिरि बिथांमोननि दैदेननायावहाय जोंनि मण्डलिखौ जोंखौ मोजाङै जोथोन लाबोबाय, जोंखौ हेफाजाब खालामबाय, जोंनि गासै थासारियावबो जोंखौ सहाय खालामबाय। बेनिखायनो आं साउथ गालाबारि बेप्टिस्ट मण्डलि जानानै जोंनि मिसननि BBCनि सायाव इसोरा गिदिरथार बोर होथोंसै। आरोबाव जोंखौ बेबायदिनो इसोरनि नैथि फैफिननाय समसिम जोंनि मण्डलखौ बेबायदिनो दैदेनलांबावथों आं बेखौनो जोंनि मिसननिसिम बेखौनो इसोरनि सिगाङावहाय आसा लाखिबावबाय। दिनै फैयै दिनैहाय नैबे 50 बोसोर जे 2022 मायथाइसिम जोंनि न'खरफ्राबो दिनै बेफोर आफा इसोरनि अननायजों दासिमाव जोंनि 60 न'खरफोर जानानै फैबाय। दा बेयो गासैबो इसोरनि आशीर्बादनि दारै जाबाय। दा बेनि गेजेराव जोङो दिनै बेखौनो जों हामबाय होननायजों जोङो दिनै गिदिर रंजामा जुबलि दिनै खुंबाय आरो दिनै मोगथां महरावहाय दिनै मोननो हाबाय। दा बिनि थाखायनो जोङो दिनै खौसेयै गेदेर उन्दै बोराय बुरै जोङो दिनै आफा इसोरखौ हामबाय होनायजों लोगोसे जोङो दिनैनिफ्राय लानानै फैगौ रबिबार 27 बे समसिम जोङो खुंगोन। बिनि थाखायनो जोङो साफ्रोमबो गेदेर उन्दै बे रंजानायजों इसोरखौ जों हामबाय होनांगोन। मानो होनोब्ला इसोरनि अननाया जेब्लायबो अनजिमा गैया। बिनि थाखायनो जोङो दिनैहाय नैबे समखौ जों मोननो हाबाय आरो बेजों लोगोसे जोङो दिनै गोजान अदालगुरिनिफ्राय प्रान्जल सारखौहाय जोङो आलासि महरै जों मोननो हादों आरो बियो बावैसो समाव सफैगासिनो दङ, लामायाव दङ, नाथाय दा सफैनो हाथ'वाखै। अब्लाबो दिनैहाय इसोरा बिथांखौहाय जोंनि नैबे गालाबारि साउथ गालाबारि मण्डलिसिम बा जुबुलिसिम सफैगोन होननानै जों आसा खालामदों आफा इसोरनि अननायजों। बिफा इसोरखौ मानोना जोङो बै समनि 1972 मायथाइनिफ्राय गायसनजाजेननाय जोंनि बे मण्डलिया बे समावहाय जुदिय' बे मण्डलिखौ गायसंनायाव आइ आफामोना लोगो मोनफैदोंब्लाबो समनि दैदेननाय बायदि आङो बिमा बिफाजों लोगोसे बे जायगायावहाय उपस्थित जानो हायाखै। बेबायदिनो गुबुन जायगायावहाय 8 बोसोरसो बैनांनायनि उनावसो आं बे मण्डलिखौ लोगो हमफैनो हादों। ओमफ्राय बै समफोरावहाय बेबायदि जाक जमक गाजा गोमजा रंजानाय आरो बेबायदि फोरबोफोरखौ फालिनायफोरा बे हुदाफ्रा गैयामोन। बेखायनो जोङो दिनैनि बे समावहाय गुबुनफोरनि रंजानाय, गुबुनफोरनि खुंनाय बेफोरबायदि फोरबोफोरखौहाय नुबोनायजों लोगोसे दिनै जोङो थांनानै थानाय शारिरिक अबस्थायाव दुखुथियाब्लाबो जि हायो फोरबोनि मुङैनो जोङो बे फोरबोखौ खुंफुंनो थाखाय जों थाग थियारि जाबाय। आसा खालामदों इसोरा जोंजों लोगोसे थागोन।